Adofss Producer Company Limited, based in Udalguri District, have successfully done beekeeping in bulk quantity for the prosperity of the producers for profit maximization. Also, keeping into view its goal for conservation of ecosystem. At present moment, the company subscription is more than 600 producers, and many are yet to become more producers in the near future. Adofss Producer Company Limited provides training, consultation, and delivers inputs for the potential and progressive beekeepers. It views a wide range of byproducts of honey and gives value addition to it, and successfully launched to the channelise markets at its best. And this is the farm where that has been taken. This is the arecanut, and that has been resettled. And so we have harvested the honey. This is the honey, and the queen you have seen this right now. It's been here, so we'll have to keep it back there. Absolutely fine. It's a very rare one. You won't see this because this Floria is very endangered species after all, and so we have harvested and keep it back. So thank you very much. This uploading is for your knowledge and to know how it's been here, particularly in Hado. We came here how to extract and harvest. Thank you very much. Diनै जोङो राङापानि होननाय जायगायाव जों फैदों आरो बे भिडिअखौ जों जागायजेननायनि सिगां जों बेखौनो बुंनो लुगैदों जे जोङो माबोरै बेरे फिसिनानै जोङो लाबालाब जानो हायो बिनि सायाव मोनसे जों भिडिअ बानायनो ओंखारदों जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै गियान मोनो आरो बे गियाननि गेजेरजों नोंथांमोना जुदि इन्सपायार जायोबा मोटिवेशन मोनोबा बे प्रोफेशनखौ नोंथांमोना आवगायनो हागोन आरो लैहोर लैहोर ओंखारबोनो हागोन। बिनि थाखाय जों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जों नर्थ इस्टनिनो बेरे फिसिग्रा हिसाबै बा जों दासिम 30,000निबो जों बारा किल' प्रडाक्शन खालामदों थांनाय फाइनान्शियेल इयाराव। दा बिनि थाखायनो जों लुगैयो जे जोंनि दाब दाब आनएमप्लयड युथफोरा फैनानै लैहोर लैहोर फैनानै जे जोंनिफ्राय सोलोंनानै गाव गावनि गोबां जायगायाव लकेशनाव ट्रेनिं लानानै सोलोंनो हायो जाहाथे बिथांमोना फाइनान्शियेलिबो एम्पावार जायो आरो लोगोसे आनएमप्लयमेन्ट जितु सल्युशन बेखौ जों एसेबाबो जों आवगायलांनो हायो आरो लोगोसे माने मार्केट पटेन्शियेलखौबो जों बहाय आवगायखानायखासो मानो होनबा मार्केट पटेन्शियेलखौ नायोबा जों दासिमबो बे 30,000 किल'खौ जों फानजोबनो हादों आरो गोनांथिसो दंबावो आरो बिनि थाखायनो जोङो माने जोंनि प्रडिउसारफोरखौ जों बारायनो नागिरदों जायनि जाहोनाव बे प्रडिउसारफोरा थोंजों फैनो हायो आरो ट्रेनिं लानो हायो आरो बेफोरखौ गासिबो समस्त माब्रै दिगाव आवगायनांगौ बिनि जोङो गाइडेन्सखौ बा कनसाल्टेसन जों खालामनानै बिथांमोनखौ हेल्प खालामनायनि मोनसे लामायाव जों फैगोन। बेफोरनो जाहैबाय जोंना एपिस मेलिफेरानि मोनसे एपियारि। दा जोङो बहाय मोनसे जायगा लादों साइट लादों बिनि जायगानि नामानो राङापानि। बहाय गोबां जोंहा फ्लरा दं माने फरेस्ट रिलेटेड माने जों मानसिफोर गायो बेसर चिलिनि अनगायैबो बे माने जोंहा फरेस्ट हानि जों मोननो हायो बहाय। दा बेखौ पटेन्शियेलखौ नुनानै जों आवगायदों आरो बेबायदिनो जोङो बहाय बोसोरफ्रोमबो जों बहाय लाखिनाय जायो आरो दा जों बुंनो सानदों बेनो जे बेबायदि फरेस्ट हानिया मोनसे बिराद पटेन्शियेल दं। फ्राय जोङो बहाय 1000निबो बारा जों किल'नि दाम मोननाय जायो आरो दा बिनि डिमान्डआबो माने मोजां आरो जों मार्केटखौ लानो थाखाय सुबिदा जायो मानो होनबा फार्स्ट प्रिफारेन्सआवनो जोंनिया फरेस्ट हानिखौ नागिरो। फरेस्ट हानि होनना बुङोबा दा बहाय जितु वाइल्ड जोंहा मोनसे फ्लरा दं दा बिनि गेजेरजों जोङो फाननो सुबिदा जायो। बिनि थाखायनो जोङो बे फरेस्ट हानिनि थाखाय जोङो जेब्लायबो मोनसे जायगा दोननाय जायो आरो बहाय गोबां रोखोमनि बिबार दङ इन्डिजिनियास माने नामखौ जों साइन्टिफिकलि जों बुंनो हानाय नङा दा बेफोरबायदि बहाय दङ। दा थिग बिदिनो
आं बेखौनो बुंनो नागिरदों जे बेरे फिसिनाया मात्र जोंनि बे कमार्शियेलाइजेसन बा जोंनि सेल्फ एमप्लयमेन्टनि थाखाय नङा बिनि अनगायैबो मोनसे जोंहा गल मोनसे दङ बे गलानो जाहैबाय जोङो बेरे फिसिनाय लोगो लोगो माखासे पलिनेशननि बाथ्रा फैदों पलिनेशना मा जिनिस मोनसे बिबार जोला बिबार थायो बहाय बानाय लोगो लोगो फिथाइफ्रा बहाय जायो जायनि जाहोनाव दाउ एम्फौ एनलाफ्रा बेवहाय माने जोङो बेखौ बानाय लोगो लोगो मा जायो फिथाइ जायो ओमफ्राय बेखौ जानाय लोगो लोगो जोंनि मिथिंगायाव दंफां संफांफ्रा रज'नाय आरो गोबां जितु इकोसिस्टेमखौ कनजारभेशनाव फैयो भेरियास माने आइएमअ इन्डिजिनियासफोरा बहाय नुनो मोनगोन आरो बेफोरबायदि आवगायो जायनि जाहोनाव जोंनि जितु इकोसिस्टेमा मोजां जायो आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि जितु आनएमप्लयड इउथफोरखौ जे बिथांमोना माने ओंखारबोयोबासो माने जोंनि जितु आनएमप्लयड जितु सलिउसना आवगायगोन मानो होनबा बिनि जितु मार्केट पटेनशियेलखौ नायनानै बा बिनि जितु स्कप्सखौ नायनानै बा जों एज ए कम्पानि जों जि दङ बहाय जों माने ट्रेनिंनिफ्राय लानानै जितु भेलु एडिशननिफ्राय लानानै जों गासिबो सहायखौ जों होनो हायो आरो बे इउथफ्रा बिखेकके जोंनि जितु माने हाजो ओनसोल जोंनि उदालगुरिनि होनना बुंबाय उदालगुरिल' नङा गोबां जायगानिबो फैनो हायो आरो बहाय जोङो माने लैहोर लैहोर फैनानै जों ट्रेनिं एबा जोंनि एपिआरखौ नायनानै सोलोंनानै गावनि जायगा डिफरेन्ट लकेशनाव जेराव माने सर्स दङ बहाय थांनानै एपिआर खुलिनानै बेफोरबायदि माने बेरे फिसिनानै लाब जानो हागोन आरो जों जितु मार्केट लिंकेजेस बा चेनेलाइज मार्केटाव हरनो थाखाय बिथांमोनखौबो जों सहाय खालामनाय जागोन बेनो जाहैबाय एपिस मेलिफेरा बहाय मोनथाम रोखोमनि बेरे थायो मोनसेया जाहैबाय वर्कार बी कर्मी मौ होनना बुङो एसामिसनि आरो मोनसेया जाहैबाय रानी थायो बहाय क्वीन थायो आरो मोनसेया जाहैबाय ड्रोन होनना बुङो जोला बे मोनथाम धरननि बहाय बेरेखौ नुनो मोनगोन दा बहाय नोंथांमोना बेखौ नायदो एग्रेसिव जाबायलै दा बहाय माखासे जोंहा प्रडाक्शन जों खालामनाय बेरे मोदैनि अनगायैबो जोङो माखासे जेनेबा propoलिस जों दिहुननो हायो बहाय आरो पोलेन दिहुननो हायो आरो लोगोसे बे वेक्सखौ जोङो माखासे कस्मेटिक्स प्रडाक्ट्सआव जों बाहायनो हायो आरो बिनिफ्राय रयेल जेलि मोनसे जिनिस थायो बे जितु क्वीननि सेलावहाय रयेल जेलि मोनसे जिनिस थायो बेयो बहुत हाइलि एक्सपेन्सिभ बेबो जोंनि मार्केटाव जोङो मोजां मुलाम्फा दाम मोनगोन आरो लोगोसे मोनसे दङ जोंना बी भेनमा प्राय 1 ग्रामावनो 10,000निबो बारा रां बेखौ मोननो हायो आरो लोगोसे रयेल जेलि दं रयेल जेलियाबो गोबां दाम बिनि पटेनशियेल दं बिनि गुनागुन दङ बेफोरखौ जोङो मार्केटाव जोङो लन्च खालामनानै जोङो हरनो हायो बेरे मोदैनि अनगायैबो गोबां बेफोरबायदि मोनसे जों बिजनेस मोनसे गोबां पार्ट बिजनेसाव जों लाइनावहाय आवगायनो हायो आरो दा जों दासिम जोङो पोलेनखौ एसे कालेक्शन खालामदों आरो प्रपोलिसखौबो जों एसे कालेक्शन खालामदों आरो लोगोसे वेक्सखौ जों बेखौ जों रिसाइकेलबो खालामदों जों रिसाइकेल खालामनानै CFC सीट बानायदों आरो लोगोसे जोङो माने कस्मेटिक्स कम्पानिफोरनो जों साप्लाय होदों दा बेफोरबायदि मोनसे वेस्टेजखौ नुनो मोना जायनि जाहोनाव माने गासैबो बेरेनि बाय प्रडाक्ट्सफ्रा जों भेलु एडिशन खालामनानै जोङो माने बेखौ मोनसे बिराद गिदिर मोनसे पटेनशियल एबा मार्केटसिम जों लांनो हायो आरो बे पटेनशियलखौ नुनानैनो आं मोनसे खावलायनाय जोंनि आनएमप्लयड इउथफोरखौ बिसोरो जेन बहाय आवगायबोयो आरो जों बिनि थाखाय जोङो सहाय खालामनो थाखाय जोङो जेब्लायबो दङ बिसोरखौ जों ट्रेनिं होगोन बिसोरखौ माबोरै खालामबा मार्केट लिंकेजेसनिबो जोङो चेनेलाइज मार्केटाव बोरै साप्लाय होनांगौ बहायबो जों दङ
मानो होनबा जों अलरेडि जों बे बिजनेसाव ओंखारखाबाय दा जोङो मेच्योर जाबाय प्राय जों माने नर्थ इस्टनि प्राय टपार जों बुंनो थाङोबा 30,000निबो बारा किल' जोङो प्रडाक्शन खालामनो हादों दा बेनिफ्राय जों आवगायबाय थादों आरो जोङो सानो जे जोङो मोनसे समाव साग्लोबनो हागोन जोङो एन्टायार नर्थ इस्टनि अनगायैबो जोङो भारतआवनो आरो जोङो माने बाहेर देशावबो एब्रडावबो जों बेखौ साप्लाय होनायनि मोनसे जुगाजुग जाबाय थादों आरो जों बेखौ होगोन होननानै आसा फारिदों। गोजोन्थों।